आइले आइनो फैसा हर दा स्कुलनिफ्राय गना फैबा दखानाव मेथाइ जाबोनो। स्कुलाव थांनायनि फैसा नांलायगौ। फैसा होनबा गैया माखौ हरनांगौ आंलाय? नोंफानाव बिनो हाया नोङो? आं मिथियालै बाबायालाय बहा थांदों। आंनो नांखागोन फैसा। आं फैसा मोनाबा स्कुलाव थांखाया। फरायनायबा मा फरायदों? खालि स्कुलाव थांबानो फैसा नांगौ फैसा नांगौ। आंनावलाय मा फैसा दङ? नोंफायासो मिथिगौ दा फैसा नामा? बै नोंफानाव बिनो हाया नोङो। हनै उन्दुगासिनो न' सिङाव। आं मिथिखाया आयै। बाबा हराबा नों हरखानांगोन। आंनो नांखागौ फैसा नङाबा आं स्कुलाव थांखाया। बाबालै बाबा बाबालै बाबा बाबालै बाबा बाबा मा आइ बेरेफुंजानि मा जाखो? बाबालै बाबा आंनो फैसा हरलाय स्कुलाव थांबा दा फैनायाव मेथाइ जाबोनो। फैसायानोथ'लै आइ आंनाव गैयाना नोमानावसो दं आइ। नोमायासो लायो फैसाखौ नोमानोसो होदां नोमानाव गैथां। आइनावबो गैयानो बाबा आइया नोंनावसो बिनो थिनहरदों। नोमानावलाय मानो फैसा गैया जाखो? आं खामायना मोननाय फैसाखौ बेनावनो स' दोनजोबो आङो। बे साला गथ'नो हरनो नाजादों बियो। र' लेंहरलाय नोमाखौ। मा जाखो उला खामसाव? दासो सोरांदों दासो सिरि मोनदों नोंहा? हाब मैया एमाव बारा जानानै खर'आनो सागासिनो दाबो। फात्ताखौनो मोनासै आं बोरै उन्दुलांनाय बोरै उन्दुखो बोरै सिरि मोनखो। हनै फिसाजोनो फैसा नांगौनो मानोथो दिहुनना हराखै? स्कुलाव थांबा ओंखाम उखैनाय मानाय दा फैनाय समाव मेथाइ जाबोयोनो। आंनावलाय मानि फैसा दं आंनावलाय? नों होनाया गुला बुथाबनो। हिनजावनाव थायाबा हौवानाव थायो नङाब्रा फैसारा। बे गथ'नो 10 थाखा दिहुनना हरनायालाय माथो जानोनो? स्कुलाव थांनायाव एफा गोबाव थाहैनाय सानसे गाहाम थाहैनाय ओंखाम उखैनाय मानाय ओंखाम उखैयो दखानाव मेथाइ जाबोनो बिनायालाय बेलाय माथो जाखो? दिहुनना हर। बेखौनो माबा जाबाय नोंहा 10 थाखा फैसा हरनायानो। दंजासैदि नोंहा दंफां खाबानो मोननाय बिलाइआ। बेखायनो फिसाजोखौ दाव फैसाजों हरनो नागिरो। बेलाय मा रोंगौखाय दालाय? फैसा नङाबानो स्कुलाव थाङा बेबो गथ'आ। बिफानो लादों नोंबो। बिफाया जेखौ बुङो फिसाजोआ जेखौ बुङो नोंसोर एखे सानैबो बिफा फिसाजो। हामालै बिमा गावनि फिसाखौ बेफोरबायदि रायनो गथ' मानसिखौ बेफोरबायदि रायनो। गथ'खौ अननो रोंबासो गथ'खौ फोरोंनो रोंबासो बे मोजां मानसि जागोन दा। नों गथ'नो बिनायखिनियाव होनो हाबासो गथ'आ मोजां सोलोंगोन दा। नों गथ'खौनो खेबजां बाहायबाय थायोबालाय बे गथ'आ मा मोजां जानो? बेबोथ' जोंनि थाखाय सानसे सम्पति जागोन ना गेदेर गोलाव खालामनानै। बेनिफ्रायबोथ' जों अननाय मोनफिनगोन। अननाय होबासो अननाय मोनो होननाय बाथ्राखौ नों मिथिया नामा बिमा? अननाय होबासो अननाय मोनो होननायखायसो जादों दा हनै मालायफोरखौ नुवाखै थाखा फैसाजों दाव आलो दावदै बायदि बायसि अननायफोरा मा जालांदों नुवाखै नोङो गथ'फोरखौ? बिबानो होनाय बिबानो मानाय जेखौनो बुङो बेखौनो मानिनाय। दालाय मालायफोरखौ नुवाखै नोङो माबायदि जालांदों गथ'फ्रा? फाल्थुनो बहा मा थाङो बेरायग्रा बहा थांग्रा बेफोरबायदि खालामनो नागिरदों नोङो गथ'खौ दाव अनना लानानै। बेबायदि नङाब्रा बिमा गावनि गथ'खौ मालायजों रुजुनानै बुङा बाथ्राखौ। नों गावनिखौ मोजां खालामनो थाखाय अनेकबाबो खालामनांगोन नोङो। थाखा फैसाबाबो गारनांगोन माबा मोनसेबाबो होनांगोन नोङो गथ'खौ मोजां खालामनो थाखाय नों गावनि फिसाजोखौ मोजां खालामनो थाखाय। मालायजोंलाय मा लोब्बा? मालाया मानि थाखाय गाज्रि जादों मानि थाखाय मोजां जादों बेफोरखौ जोंहा खर' सानांगौ गैया। जों गावनिखौ साननांगौ। गावनि गथ'खौ मा खालामहैनांगौ बोरै मा खालामहैनो हागोन माजों मा खालामनो हागोन बेखौ साननांगौ। मालायजों रुजुनाया गावनि फिसाखौ मिथिबाय? आंनालाय माथो एफा फैसा दं नंदों नोंलाय? गावबो होफैनो हाया आरो बे एसे फैसा दोननायखौ बेफोरबायदि सानफ्रामबो मेथाइ जानायावनो बाहायबाय थाबालाय बे ससे थांबानो स्कुलाव थांबानो मेथाइ जाहैबाय थाबालाय बहानिफ्राय फैसा मोननानै माबोरै सोलिनांगौ? नों खामायसोनाया आंहा बैसागुआव माबा खरसा खालामनो मानो दख'नाबो बायनो मोनाखै दख'ना बायनायाव खरसा नांगौ एसे बुथुमना दोनदों बेखौनो दानो बाहायजोबबालाय उनावलाय बहानिफ्रायथो मोननो? नों खामायना होफैगोन। बेखौ नों सिन्था खालामनाङाब्रा बिमा आं माबा मोनसे खालामगासिनो दंना नोंसोरनि थाखाय नोंसोरनि गाननाय जोमनायनि थाखाय दख'ना नांगौ ना मा नांगौ आं लाबोना होफैगोन ना। समाला सफैग्रोथों बेखौलाय मानोथो एफा जिंगासिनांगौ? आं दङ बेखौ सिन्था खालामना। दा फिसाजोआ स्कुलाव थांनो नागिरदों टाइमाबो जाबाय। बेनो मा नांगौ माबार गोख्रै दिहुनना हर आरो बेखौ स्कुलाव दोनहर। नों दावराव खालामबाय थानाङा बिमा जानानै। थौ नोंबो माबार टाइमा जाबाय। फैसा नङाबानो स्कुलाव थाङि साहाला गथ'आ। रोंगोनबा मा खालि फैसा स्कुलाव थांबानो। आंलाय बारा बियाखै माथो 10 थाखाल'सो बिदों दा 10 थाखाबानो जायो। दे आइ माबार ओंखारहैद' टाइमा जाबाय थांदो। थाखा फैसाफ्रानो महा जारला। फैसालाय आंनाव दङ एसे दा बेलासो नांलायगोन ना आरो आंनो। फिसाजोनो हरबा आंहा बिथिं आन्दायगोन। ओंखायनो बिमाया गावनिखौ हरथों बियो सालाया दोनथुमबाय थाग्रा नङा बियो एन्जर बायदि बुथुमबाय थाग्रा।
आंजोंलाय मा पात्ता मोनोलाय। माथो रानिसोलाय बहा थांनो हारसिंलाय बहा थांनो नागिरदों रानि? दादि गावखौ आङो लोगोफोरजों थांनो स्कुलाव थाङोना थाङा सोङैनो आं लोगोफोरखौ। होमबालाय लोगोफोर नागिरहैनो नोङो हारसिं फैयो होमबा? बाबायालाय बहा दङ? बाबाया न'आवनो दङ, ओरैनो दंबाय थायो बाबाया न'आवनो। माथो रानि फिसासोलाय बहा थांनो रानि? माबा दादि मोनला आङो लोगोफोरजों थांनो स्कुलाव थांनो लोगो लाहैनो लोगोफोरखौ। रानि हारसिं फैयो होमबा? बाबायालाय बहाथो दङ? बाबाया न'आवनो दङ, ओरैनो दंबाय थायोमोन, जेबो खालामाखैमोन। दिनै जेरावबो थाङाखै खोमा बुलाराया? नङाबाथ' मानसिया न'आव थाथेरा, ओजों थांलाय ओजों थांलाय देवानि बेरायबाय थायो। नानि मा थाखो फरायबाय थादों नों दालाय? आं दासो थाखो 3 जादों दादि। दे मोजां गोसो होना फरायथार। माथो जानो गोसो दङ रानि नोङो देरनानै? गेदेर फरायना मा जानायनि सिमां दङ नोंहा? माबा दादि आंखौ बाबाया डेन्सार इण्डियान डेन्सारावसो थिनहरगोननो, मोसानाय फोरोंबाय थायो, मोसानाय थिनहरबाय थायो, डेन्सार खालामगोननो बाबाया आंखौ। रानि मोजांसो दे, हायोबालाय बेफोरावनो आवगायनांगौ। दाना फरायनायल'जों जेबो जाया, फरायबाबो साख्रि बाख्रि जेबो मोनखाया। मोसानाय मानाय माबा दामनाय देनाय बेफोरावबो बाहागो लानांगौ मानसिया, फरायनायल'जों जाया। मोजां जादों नोमफाया नोंखौ मोजां खालामनो नागिरदों। नोंल' मोजाङै गोसो होनानै सोलों आरो फरायनायफोरखौल' मोजां गोसो होनानै फराय। आं मोजां फरायखायो दे दादि, आरो मोजां सोलोंखादों आं मोसानायखौ। बाबाया आंखौ मोजां फोरोंनानै गावहा नाम लानो नागिरदों, बेखायनो आंबो बाबानि खोथाखौ मानियोना, आं बाबाजों लोगो जायो। मोजां सोलोंदों आङो। बे बुलायाबो खम नङालै, फिसाजोखौसो थांखि खालामनानै दोनदों बियो गावनो। फिसाजोनावसो टारगेट बेना। दे थिगानो दे नानि, आंबो हेफाजाब होगोन दे, सिन्था खालामना। नोंल' मोजां गोसो होथार, मोसानायखौल' मोजां सोलों आरो फरायनायखौल' मोजां फोरों। नोमफाजों लोगोखा जोङो, नोमफाया जे खालामनो थिनो बेखौनो खालामबानो जाबाय। आहा नोमफाजों लोगोसे जोंबो दंफायो नोंखौ मोजां खालामनायाव। दे नों थांदो, जोंबो थांसै। थांसै बा दादि आङो दे, दा गोबाव जाबा लोगोफोरखौ लोगो मोननाय नङा। दे थांदो रानि दे। दे होमबालाय रानि फिसा थांदो। गांगु फै, दालाय बहा नोंहालाय? बहाबा ब्रा मोला आदा, बिदिनो गोदाव सोराव जासिगोन दिनै सानसेया। उला आलायाबो नै न'आव दंबाय थायोनो। दिनै थांदोंला खोमालै बिसिनाव, थांबाबो जारला लोंनायल'सो जायो। बानाय मोनदोंलां दिनै, मैया लोंनाया बारा जानायानो एसे बोरैबा मोनदों आंलाय आंहाबो। एसे बारा जादोंआनो आंहाबो नोंसोरजों। होमबाथ' मा खालामबावनो गांगु भाई, आं थांसैलै एसे बेलेगाव थांनांगौ दं आंहा। नोंखौ नागिरफैदोंमोन आं फुङावनो, नोंखौबो लोगो मोनासै। फुङाव लोगो मोननायबा माबा मोनसे खामानिसो मावनो नागिरदोंमोन आं। दाथ' सानजौबाय बहा जाबावनो, गाबोनफोरसो जासिगोन। नोंखौ लोगो मोनासै नालाय। दे नों बहा थाङो बहा थाङा थांदोलै मोला आदा, आंबो एसे न'आव खामानि मावनोसै। दिनै आं जेरावबो थांथ'लालै, न'निफ्राय ओंखारथ'ला आङो। दे होमबा गांगु भाई थाथ'। नै माथो मोला भाइसो, बहा मोला भाइ? माथो उला आदा, नोंसिनावनो थांनो नागिरदोंमोनलां एसे खामानिसो सोंनो नागिरदों, मोनसे खामानि मावलाबायनो, खामानि नागिरनो होननासो लोगो लाहैनो नागिरदोंमोन नोंखौ लामायाव लोगो मोनबाय थियानो जाबाय दे। नोंलाय बहाथो थांनो नागिरदों? माबालै मोला भाइ, फिसाजोआ माबा स्कुलाव थांनो लोगोफोर नागिरनो होनना फैदोंमोन, दाबो फैयाखै माथो, बेखौनो नायनो होनना फैदों आं। बबेथिं थांखो बियो? उला आदा, नै दानिसो बै लामायाव लोगो मोनबोदों नोङो, हारसिं थांबाय थानायखाय बेखौनो सोंदोंमोन जों बहा थांनो होनना, लोगो नागिरनो थांदों होनना बुंदोंमोन। नोंखौ सोंनायाव न'आवनो दङ होनना खोन्थादों, बेखायसो आं नोंसिनि न'आव थांनो नागिरदोंमोन। फैगौ बे दालागै एसे गोबाव जाबायना, आंबो गोबावसै एसे लोगो मोननाया। फैगासिनो बे दा, जेबो नङा, नोंसाजोआ थिगानो, माथो नोंनि नामखौसो सिगां रायखांग्रोयोलाय फिसाजोआबो। नों जेरै एरै थारलै फिसाजोआबो उला आदा। माथो नोंलाय मोला भाइ, फिसाजो आंनि लायाबा सोरनिथो लानांगौ, गावनि फिसाया गावनि लायाबा सोरनि लानांगौ? मोला भाइ, फिसाफोरखौ माबायदि बानायनांगौ आंहा टारगेट दंखायो। नैबे उरलानाव माबायदि मा खालामहैनांगौ
दिमाग दंखायो आंहा मिथिगौ। दे हायोलै नोंबो लादा मानसियानो एसे साफ्रोद सुफ्रोदलै आंसो माब्रै जाहैगोनथाय माबायदि मोनफ्लांहैगोन आंथ' दायो जेबो बुंनो हाथ'आ नोंनाबा हले जाखासिगोन जानायाबा फिसाजोआबो थिगखा आरो नोंबो गोख्रैखा मानसिया मिलायथारदों दे। गोमोदों दा मोनला भाई आंनि बुद्धिखौ। नै रायलायगौ माथो सफैबाय आइ माथो एथ' गोबाव जायामोन। लोगोफ्रानो गोबाव खालामबाय नों गोबाव जाबाय बाबा थौदो थांसै। दे नानि दे सफैबा मोजां जाबाय दे मोजां सोलोंथार नानि हनै नोंफ्रा नोंखौ नागिरनो फैदोंमोन। अला दा दिनै जागोन ना जाला आंबो दिनै जानाय नंला खोमालै नोंखौ लामायाव लोगो मोनबाय थियानो जाबाय खामानि दामानिफोरखौसो एसे सोंला सोंलि माने बहा थांलाबायनानै हाजिरा हुजिरा मावनांसिगोन होननासो नोंखौ लोगो लाफैनो नागिरदोंमोन आं। बहा मा हाजिरा मोननोब्रा मोला भाई दानि मुगायावलाय गावनि एसे बुद्धि खालामनानै गाव खायदा खालामनानै माबा मोनसे मावनानै लायाबालाय बहा हाजिरा हुजिराजोंलाय सोलिबाय थानो हानो माबा मोनसे खालामनायनि बेबस्था लाब्रा बे हाजिरा हुजिरा सानफ्रामबो मावबाय थाबालाय बे सेंग्रा बैसोआव हाजिरा हुजिरा मावबाय थानोसै नोङो फाग्ला दे माबा मोनसे मोजां लामा लालाय बे हाजिरा हुजिराजोंलाय खैदिन सोलिबाय थानो साननैसो सोलिगोन आरो सानसे मोननाय सानसे मोनि थैद फाग्ला हाजिरा हुजिराखौ बारा सानबाय थाना बेलेग बेबस्था लागोन र' आं दङ ना लासैनो खालामलांगोन आं माखौ सिन्था खालामदों दा साहेब गैला नै फिसाजोखौ लांनांगौ स्कुलाव थांनांगौबाबो थांदो नोङो गाबोन लोगो हमगोन नङाबा दा बेलासि लोगो हम। जागोन दे उलादा नों जेरै थोनो बिदिनो खालामगोन जों नोंल' जोंखौ एसे दैदेनबाय थालाय नोंल' खोन्थालाय लामाखौ मानो मावनो हायो बेलाय दे होमबालाय दा बेलासि फैगोनलै गाबोन फुङावलाय माब्रा गाबोननिखौ दोनैनो मावखानांगौ दोनैनो रायलायखानांगौ आमेरिकाफोरनि बायदि सानसे सिगां मावना दोनखायो आमेरिकाफोरना ओंखायनो गाबोननि रायलायनो गोनांखौ दा मोनायावनो रायलायना फोजोबनांगौ दा फैगोन आं दे सिन्था खालामनाङा माबा मोनसेबो फैफागोन आंजों लोगोसे। थौदो बाबा थांसै जल्दि थांसै थ' दे होमबालाय मोलाबाय थांदोलै हनै फिसाजोआ नेनो हाथारलानो ओंखामबो उखैबाय दां गथ'आ फुंनिफ्रायनो जेबो जायाखै थ' आइ थौ ओइ थांदो मोला फै दे होमबालाय रानि थांदो दे बाबाजों मोजां थां स्कुलफ्राव मोजां फरायहैथां आंबो थांसै दे थांबाय था।